गब'नाय दैयाव गब'नाय मानसिया जेरै मेथेखा हमथाना गावखौ बासायनो नागिरो हाग्रामानि हालोदा दिनै बिदि जानानै दङ। बिथाङा दैयाव गब'नाय सासे सुबुं। हाइकामान्डआ जुदि आंनो देबेरगाव टिकेट होयोब्ला आं हाग्रामाजों दाबो गेलेनो गोसो आरो आंनि समस्ति जेरावहाय आं एक्जिस्टिं एमसिएलए जानानै दङ बेवहाय बिथांखौ चेलेन्ज खालामनो थाखाय आं वेलकाम खालामो। गब'नाय दैयाव गब'नाय मानसिया जेरै मेथेखा हमथाना गावखौ बासायनो नागिरो हाग्रामानि हालोदा दिनै बिदि जानानै दङ। बिथाङा दैयाव गब'नाय सासे सुबुं। मानोना बिथाङा गावनि देबेरगावखौ देरहागोथों आंथ' हाइकामान्डखौ दाबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों हामा बियो रुलखौ ब्रेक खालामनाय जायो। हाइकामान्डआ जुदि आंनो देबेरगाव टिकेट होयोब्ला आं हाग्रामाजों दाबो गेलेनो गोसो आरो आंनि समस्ति जेरावहाय आं एक्जिस्टिं एमसिएलए जानानै दङ बेवहाय बिथांखौ चेलेन्ज खालामनो थाखाय आं वेलकाम खालामो। बिपिएफआ गावखौनो गोख्रों खालामनो थाखाय दासान्दि आशिर्बाद मोनसे रेलि लागासिनो दं बेनि समाव फोरमायदों। थांनाय 17 बोसोराव बिथांनि दिनाव जिबायदि हारिजों हारि दाङाबाजि जाबाय बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैबाय रोजा रोजा मानसिफ्रा बायदिसिना जानांबाय बर' बिमाफ्रा बिथांनि दिनावनो जिनाहारि जानो गोनां जाबाय। बेफोरबायदि मानसिया दिनै इसोरनियाव आशिर्बाद मोनोबाथ' थिगानो दं प्रायश्चित्त जाथों। जोङो प्रायश्चित जायैखौ लुबैयाखै प्रायश्चित जाथों। खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा बिथांनो जे आशिर्बाद होगोन जोंहा दावत दङ। मानोना हिन्दु मुसलमान बर' अनाबर' गासैबो मानसिया प्रमद बर'खौनो सान्तिनि दुत हिसाबै खौसेथिनि दुत हिसाबै जौगाथायनि दुत हिसाबै गोरोबलायनायनि दुत हिसाबै प्रमद बर'खौनो एक्सेप्ट खालामबाय। गतिके बेवहाय हाग्रामानि सोदोब फैनाया बे जारिमिन जानानै थांगासिनो दङ। नैबे 25 सेप्तेम्बरानो बिथांनि जारिमिन। सार नोंथांमोननि दोलोआव